हेलो लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे फेसबुकनिफ्राय जायखिजाया भिडिअखौ नोंथाङा माब्रैहाय नोंथांनि गेलारि एबा मेमरि कार्डआव सेभ खालामगोन। अके, अब्ला नायलांदो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्टसिम। अके, आं बेयाव फेसबुक अपेन खालामबाय। अके, फेसबुकखौ आं अपेन खालामनायनि उनाव बेफोरबायदि फैबाय। दानिया नोंथांनि हमाव जिखि जाया भिडिअस नोंथाङा नुदों, जेनेबा नोंथाङा हमनानै ला नोंथाङा बे भिडिअफोरखौ मोजां मोनदों एबा नोंथाङा उनाव नोंथाङा बे भिडिअखौ नायफिननो सानदों, अब्ला नोंथाङा मा खालामगोन, बे भिडिअखौ डाउनलड खालामगोन। अब्ला माबोरै डाउनलड खालामनांगौ नायलांदो। हमनानै ला नैबे फेसबुकनि मोनसे भिडिअ, बेखौ आङो गावनि मेमरियाव सेभ खालामनानै लानो सानदों, जाहाथे आं उनाव गोसोबायदि बेखौ नायफिननो हायो। एबा आङो बेलेगाव ससियेल मिडियायाव बेलेगाव आं बे भिडिअखौ शेयार खालामनो सानदों, अब्ला आंनि मेमरियाव आं सेभ खालामगोन। अब्ला माबोरैहाय खालामगोन? बांसिनानो लोगोफोर मा खालामो, नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै नैबेयाव सेभनि अपसन थायो, बे सेभआव क्लिक खालामब्ला खालि बे फेसबुकनि गेलारियावल' सेभ जागोन, नोंथांनि जिथु SD कार्ड बेहाय नोंथांनाव थांनाय नङा। नोंथांनि मबाइलाव बियो सेभ जानाय नङा, बियो अनलि फेसबुकआवल' थागोन। अब्ला जों बेखौ सेभ खालामनो थाखाय मा खालामगोन लोगोफोर, नैबेहाय बे भिडिअनि गोजौआव 3 डट दङ, बे 3 डटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामनानै फार्स्ट बिनि लिंकखौ कपि खालामनांगोन। बे गाहायाव नुगोन नोंथाङा कपि लिंक, बेयाव बे लिंकआव कपि खालामबाय। कपि खालामनायनि उनाव दानिया जोङो मा खालामगोन, गुगोल क्रोमआव थांगोन, गुगोलाव। अके, बे साइटखौ आङो बेक खालामथारनोसै फेसबुकखौ, बिनिफ्राय आं गुगोल क्रोमआव फैनोसै। अके, बेहाय आं गुगोल क्रोम अपेन खालामबाय। अपेन खालामनानै बेयाव सार्च खालामनांगोन, मा खालामनांगोन, डाउनलड फेसबुक भिडिअस। अके, डाउनलड फेसबुक भिडिअस बेहाय सार्च खालामनांगोन। बेनिफ्राय सार्च खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, नैबेहाय इन्टार फेसबुक भिडिअ, बेहाय पेस्ट खालामनानै कपि खालामखाबाय नङा होमबा, बेहाय नोंथाङा होल्ड एन्ड पेस्ट खालामनानै होदो, बे लिंकआ बेयाव फैबाय। दानिया मा खालामनांगोन, नोंथाङा डाउनलडआव क्लिक खालामनांगोन। अके, आं बेहाय डाउनलडआव क्लिक खालामबाय। डाउनलडआव क्लिक खालामनानै बेफोरबायदि अपसन फैबाय, बे भिडिअआ बेहाय फैबाय। जुदि भिडिअ थाम्बनेल दंबा थाम्बनेला बेयाव श' जागोन। डाउनलड इउर फेसबुक भिडिअस बेफोरबायदि फैबाय। दानिया मा खालामनांगोन नोंथाङा, बेहाय गाहायाव मोननै अपसन दङ, डाउनलड भिडिअ इन नर्मेल कुवालिटि, डाउनलड भिडिअ इन HD कुवालिटि। अके, आं नर्मेल कुवालिटिखौ आं बेयाव सेलेक्ट खालामबाय। बेफोरबायदि भिडिअआ बेयाव बिदि श' जाबाय। अके, बे श' जाबाय। दानिया बे भिडिअनि गाहायाव 3 डट नुगोन नोंथाङा। बे भिडिअनि गाहायाव नै 3 डट, बे 3 डटआव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे डाउनलड ओंखारबावगोन, बे डाउनलडआव क्लिक खालामनानै होदो, आरो नोंथांनि भिडिअआ नोंथांनि मेमरियाव डाउनलडिं जागासिनो, नोंथांनि फाइलाव। अके, बे आंनि फाइलाव सेभ जाबाय। बेखौ आं अपेन खालामनोसै। अपेन खालामना नायबा नुबाय जे बे भिडिअआ आंनि फाइलाव सेभ जाफैबाय, बेफोरबायदि। आरो आं भिडिअआव आं गेलारियाव थांनानै आं नोंथांनो खिन्थागोन, बेखौ आं बेक खालामथारनोसै। अके, नैबे भिडिअआ आंनि गेलारियाव सेभ जाफैबाय, बेफोरबायदि। अब्ला नोंथाङा मिन्थिबाय जे फेसबुक भिडिअखौ माबोरैहाय डाउनलड खालामो गावनि गेलारियाव। अके लोगोफोर, आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आरो फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला, ताकि बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा मोनबाय थायो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। टाटा, बाय बाय।